मा मालायनि न'खरखौ मानो दंस' खालामनानै होखो नोङो? मोनबाय मालाय बिसि फिसा गोनांखा न'खर गोनांखा हौवाखौ लाइन मारिग्राया। स' हेल' लोगोफोर, नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ इन्ट्र' भिडिअ नायनानै मिन्थिखाबाय आरो थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय आरोना। आंथ' आरो जास्ट एक्सप्लेनल' खालामो आरोना, आपडेटल' होयो, जेबो बुङा रावखौबो। आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अन्नानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। आरो लोगोफोर, नोंथांमोना जुदि ब्लग चेनेलनि लिंकखौ मोनाखैबा डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आरोना, आरो आं स्क्रिनावबो होनानै होखादों नैबेनो। नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामनानै हैदो आरोना। दा साननैसो साबस्क्राइबारा बारायबाय दङ आरोना, बारायनायालाय नोंथांमोननि सापर्टआवनो। आरो नोंथांमोना थाबैनो 1K कमप्लिट खालामनानै होबानो जाबाय आरोना। गिभअवे फैगासिनो दङ रिसार्जनि, बेसेबांनि होगोन बेखौ आं बुंथ'आ आरोना, दा उनाव बुंगोन। बिदिबा लोगोफोर, फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो। मा मालायनि न'खरखौ मानो दंस' खालामनानै होखो नोङो? मा मालायनि न'खरखौ मानो दंस' खालामनानै होखो नोङो? मोनबाय मालाय बिसि फिसा गोनांखा न'खर गोनांखा हौवाखौ लाइन मारिग्राया। दाना मस्लाया मोनदों। सोरहा मान सनमान थांखो दालाय? गावबागाव थाल गैया। एकदमबारे आंथ' बिदिखौ सुखुथारा। एकदम सोरनिबा बिसि गोसथोग्रा, सोरनिबा फिसाइजों गोसथोग्रा, लाइन मारिग्रा, बेबायदिखौनो सैया आङो। एकदमबारे आं मोनफ्लांनांगौबा हले आंनाबो बायसान्सआव आंनि फिसाया जुदि बिदि जानानै आं मोनहैफ्लांनांगौब्ला खानाय थानाय बुफुजोबगोन, बानलु थानलु लगायनासो लांखागोन आंबो बिदि नङा आरो बेबायदि दाजाखाथोंबो आरोना। एकदमबारे आं सैखाथारा बिदिखौ। आरे मोजां मानसि दङब्रा, सेंग्राफोर दं मेला, सोरबा बालन्दा दं, सोरबा हिन्जाव खारजानाय दं, बेफोरखौ लाना बिसोरजों लाइन मारिना। मालायनि न'खर गोनांखाखौ मा दरखार दं? आरो नों बिनि बिसि जानाय मोनसै, नोंबो सानसे हाबा जाबा नोंबो सानसे बुजिगोन। नोंनि जेनेबा फिसाया बेबायदि लाइन मारियोब्ला सोरबा हिन्जावजों, नों माबायदि मोनगोन नोंनि गोसोआ? आयौ, दानि हिन्जावफ्रा बिराद खायफा बारासिन जालांबाय आरोना। मोनथिखासेयावबो लाइन मारियो, मोनथिखासेयावबो हौवाखौ बरायसिनोसो आरोना। जेनेबा बे हौवायाथ' गियान गैया, नोंहाथ' गियान थानांगौना सासे हिन्जाव जानानैहाय। मालायनि न'खरखौथ' बिदि सिफायनो नाङाना। दागो दोखो बेबायदिखौ मानसिखौ आंथ' नायनोनो हाखाथारालै, सयथि बिदिखौहाय। बे तुरुन बर' बोराय मा फाव बे जामाव बोरायनानै लाजिया नामा नों बिदि कमेन्ट खालामना? हा अबेनि मा खुन्दा बोराय नोंलाय? एम्फौआव खुगा एम्फौ जेव गोनां बोराय साला, बे खानाया फुरफाव जुनाय बेफोरबायदि कमेन्ट खालामनो लाजिया नोङो? बिफादों हमाना हा बेफोरबायदि? सोरनि हौवा जाखो बेलाय? थाबैनो हिन्जाव गदाय नागिरना होबिनो हा? मानि मान लुंनाय बेमार बियो? खुगा एम्फौ जेव गोनां बिदि कमेन्ट खालामहरनो साला तरुन बर' मा फाव गन्दादा बोरायनानै नोङो साला बेबायदि सिख्ला उन्दैनो बिदि कमेन्ट खालामनो लाजिया नोङो? साला जामाव बोराय मा फावनो गावखौनो सेंग्रा गोरलै देरनाय बायदि मोनदों बियो साला आलु बस्था गिसावा। मा फाव बोरायनो नोंखौ मोनबाला साला थिख्ल' दानथारनानै माबादों जुमाय गिसिजों लोंगोन आं बाल बोराय। सोरनि हौवा बेलाय? अबेनि बियो कमेन्ट खालामहरलाय? सोरनि हौवा? थाबैनो हिन्जाव गदाय नागिरना होनांगौ बिदि साला। माननाया बारा जादों इयो मामफाव बोराया साला थिख्ल'नो बिदि कमेन्ट खालामहरदों इयो साला बाखुन्दा गुन्दा साला।